खुलुमबाय। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसेनो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो प्रेस खालामदो। दिनैनि शायरिखौ दैथायहरदों बिनेन बर', डिस्ट्रिक्ट चिरां, भिलेज आमलाइगुरि। बिथाङाबो मोनसे बिनेन बर' अफिसियेल होननाय इउटुब चेनेल दङ। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आंनि डिसक्रिपशनाव होनानै दोनदों। नोंथांमोना बयबो थांनानै साबस्क्राइब खालाम आरो बिथांखौ सापर्ट खालामलाय। लोगोसेनो बिथांनि शायरिखौ आरोबाव दान्दिसे खोनासंलांदो। खोनाबायना लोगोफोर? मोजां मोननायनि थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ माब्लाबाबो दागार। सासे सिख्लानि थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ दा फोजोब। सिख्लाया बेल' नङा, मोजां मोनबाय जेब्ला दुखु दाहाखौथ' सहायखानांगोन ना लोगोफोर। मोजां मोननाया अरायबो सेंग्रा सिख्लानि सुथुरसो।